हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनैहाय नै लोखि फुजानि आङो खुलुमनो नागिरदों आरोना दिनैहाय भिडिअआ माने खुलुमनाय आरोना फार्स्टआवनो स्टार्टआवनो खुलुमनाय लाग्रोबाय आरोना आङो दिनै लोखि फुजा नालाय ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ खुलुमखांनानै न'आव थांनो ओंखारलायबाय आरोना गामिनि न'आवहाय लोगोफोरनि दायो जोङो खुलुमखांबाय बेनिफ्राय दायो गामिनि न'आवबो खुलुमनो थांसैलाय आरोना बाथौआव लोखि फुजानि खुलुमनो थांनो ओंखारदों नै थांलायनोसैलाय न' मोनफैबाय आरोना लोगोफोर दानिया जोङो इनिफ्राय नै दायो आङो बे बाथौखौहाय माने लिरनोसै आरोना लिरनानै खुलुमनोसै बाथौखौ लिरखांजोब्बाय आरोना आङो नै दानिया बिबार खानोसै आङो नै बिबार नै बिबारखौ खाखांनानै लाबोबाय आरोना आङो ओमफ्राय गासिबो जाजोब्बायानो आरोना खुलुमनांसिगौल' रेडि बसायगासिनो दङ बेनिफ्राय नै जोंहा रानिया दिगदार खालामनायनि थाखाय रानिखौ मबाइल नायहोनांगौ बायद' जाबाय आरो नै नङाबा दिगदार खालामगासिनोसै बेनिखायनो मामि जों अम होननोसै नों अम होनग्रा होना होनासो जालायबाव खुलुमखांबाय दानिया लोगोफोर नै दानिया आङो लोगोफोर सयाबिन आरो थालिर मैखुन भाजि एवनोसै आरोना नै हाखानानै लाबाय बेनिफ्राय नै बेयावहाय दालि खारै संदोंमोन आरो नै दालि खारैया मोनबाय बेनिफ्राय नै एवनोसै नै दानिया आंनिया भाजि एवनाया मोनबाय आरोना नै माइ नायनो फैदों जोङो नै लोगोफोर जोंहानि माइखौ नायनो फैदों आरोना दाख्लैयो आङो कार्तिक फुजायावबो फैनाय जायाखैना ओमफ्राय माबायदि जाखो नायनो फैदों आरोना जोंहानि माइ मोनसिगोन नै बै जरावहाय ओमफ्राय नायनोसै नोंथांमोनहाबो नायलांदो जोंहानि माइखौ माबायदि ओमफ्राय बिराद नायनो लुबैनानै फैखादों आरोना देग्लायसो गायदों नालाय माने आं हाबा जाजेननाय बोसोरनिफ्रायनो गायफेराखैमोन नालाय ओमफ्राय देग्लाय गायनानै माने गोसोआ इमान फुरथि मोनदों आरोना गायनो लुबैना गायदों नालाय आदिसो होबाय थायोमोन नालाय ओमफ्राय दायो नायनो लुबैनानै फैथारदों आरो एकदमबारे लेवार दङ लेवार गिदिर गिदिरथार दङ होनदों जोंहाना रानि बिफाया नै बेनो माइया लोगोफोर जोंहाना बिराद मोजां जादों आरोना माइया नै फरेमल माइ एकदमबारे जि आराम गोजौ गोजौ जाखादों माने नै बिथिंजायनिया माने मालायनि आरोना बारा मोजां जायाखै बेनिफ्राय नै जोंहानिखौ बिराद मोजां जानाय बायदि नुदों आरोना आङो
जि मोजां जाखादों माने नै लोगोफोर एकदमबारे हाबसिनोनो हाखाया आरोना माइआ इमान मोजां जादों जि आराम स्र' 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 ओंखारथारबाय नै माइआ ओरैजाय माइ बारि बारि एकदमबारे ओरै सेरथिंजाय थाबायबाय आरोना ओमफ्राय नै रानिखौ दोनथ'लायबाय आङो माइआव हाबसिननायाव एसे दिगदार जानायनि थाखाय बिफानो लानो होथ'लायबाय आङो गोजौ गोजौ जाखादों माने गोजौ माने इ माइआथ' बारा इसिबां गोजौथार नङा आरोना जखानि गोजौ ओमफ्राय माने गाहाय गाहाय जाखायो नालाय परिमला अब्लाबो माने बिराद मोजां जादों आरोना नै दुब्लिनिफ्राय फैखांबाय आरोना लोगोफोर इनिफ्राय दिनैनि भिडिअखौबो आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनाय गैयाबा दासिमबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना अननानै भिडिअखौबो लाइक खालामदो शेयार खालामदो बाय बाय लोगोफोर